सोरबा बुंबावगोन नामा गुबुन कारन मा कारननि थाखाय दिनै जोङो फरायनायनि उनावबो साख्रि मोनाखै? दा जों दिनै बेयाव जिरायनानै दंब्ला सोरबाया मानो गाव स्कुलाव थाङो बेखौ मिथिया, मानो गाव कलेजाव थाङो बेखौ मिथिया। आसलते नोंथाङा जायफोर 10आव दायो फाइनाल लिरनानै दोनबाय, नोंथांमोननि थाखाय मस्ट इम्परटेन्ट जिनिसा जाहैबाय बे जागोन जिराय। आं मानो कलेजाव एडमिसन लानो नागिरदों, मा खालामनो एडमिसन लानो नागिरदों, बे बहुत इम्परटेन्ट आरो मोनथिनांगोन नोंथाङा मा मावनो नागिरदों, मानो मावनो नागिरदों। खारन दिनै फरायनायाव गोबां थाखा फैसा जों खरसा खालामनांगौ, दुखुनांथाव बाथ्रा बियो। अबसे नों दिहुननाय फैसा नङा, नों मावनानै दिहुननाय फैसा नङा, बेनिखायनो नों बेखौ जेबो साना जानो हागौ। खिन्थु नाय, नोंसोरनि मामा बाबामोनखौ नाय, बिथांमोना बेसे खस्थ' खालामनानै बे फैसाखौ दिहुनदों। नोंथांमोन बयखौबो आं बे दसे समाव सानजानो लुबैदों आरो नोंनि मामाया मा मावो, बाबाया मा मावो, बे फैसाखौ नोङो मा खालामदों दिनै एसे साननायखौ लुबैदों आरो सिन्था खालामनायखौ लुबैदों। मा मावो नोंथांनि बाबाया, नोंथांनि बाबाया? आं सानो बेयाव सासे सानै थानो हागौ जायफोरनि बिमा बिफाफोरा गोबां थाखा फैसा दङ, नाथाय गासैबो जों नङा आरो जों गासैबो नङा। सोरनाबा जानो हागौ मैगं फानो, सोरनाबा जानो हागौ बहाबा साहा गला होयो। बेसेबां फैयो बिथांमोना, बेसेबां मोनो? सानसे नङा, more than सानसे 5टासोआव सिखारना फैनाङो साहा गला होनो थाखाय। 5टासोआव सिखारना फैनानै खोमसि जोबनानै थाङो नङा आरो बहुत घन्टा। 8टानिफ्राय 4टासिम मुजिरा मावनायानो 8 घन्टा जायो। अब्ला बिथांमोना जुदि 5टानिफ्राय 6टा 7टासिम साहा गलायाव बेसेबां मोनो? फिसा बिला साहा गलाबाथ' जानो हागौ हारसिङैब्ला जानो हागौ 500सो खामायो खोमा फिसा बिलाबा सानसेयाव। आरो माखासेयाथ' बेसेबांबो इनकाम जाया। 300 350 फिसा साहा गलाफ्रा, गिदिर साहा गलाब्ला गुबुन जागोन। नोंथांनि मामाया बाबाया जुदि मैगंफोर फानोब्ला गावनि बारिनिखौथ' फाना, गुबुननिफ्राय बायस'नानै फानो, बेबायदि दङ। बेसेबांसो लाब जायो बिथाङा? नों बेबायदि खस्थ'जों गोब्राबै सैसोनायजों खामायनायखौ मा खालामबाय दङ बेखौ नों साना आरो बिसोरनि फिसा जानानै, बिसोरनि फिसाज्ला जानानै, फिसा जानानै नों मा खालामबाय थादों बे थाखा फैसाखौ? फरायनायनि मुङाव लाबाय थादों ने? मोजां ला, ओमफ्राय बिनिफ्राय माबा मोनसे प्रफिट फैगोन ना फैया? एसेबां खस्थ'जों मोननाय थाखा फैसाखौ नोंनि फरायनायनि मुङाव दिनै जे होसोमबाय थादों, मानो होदों बिथाङालाय? नोंनि आइया, नोंनि आफाया एसेबां खस्थ'जों मोननाय फैसाखौ नोंनि फरायनायनि मुङाव मानो होदों? ओरैनो जागोन ने? ओरैनो ने? एसेबां खस्थ'जों मोनदों बे फैसाखौ, बेखौनो नोंनि फरायनायनि मुङाव होदों, ओरैनो जागोन ने बियो? मोनसे आसा गैया ने बे फैसाखौ होनायाव, नोंनो आखायाव होनायाव आंनि फिसाजोआ माबा मोनसे जागोन, ओंखाय आं खस्थ'जों मोनदोंब्लाबो आं बिनि फरायनायनि मुङाव होगोन। आंनि बे फिसाज्लाया माबा मोनसे जाथारगोन, बेनिखाय आङो मैगं फाननानैबाबो, साहा गला होनानैबाबो, माबा मोनसे गोब्राब खामानि मावनानैब्लाबो बिनि फरायनायखौ आं सापर्ट खालामगोन। जोंनि आखायाव फरायनायनि मुङाव जेब्ला फैसा होयोना, बिसोरहा गेदेर आखा दङ आरो ओंखाय बे बाथ्राखौ जों बयबो बेयाव जिरायनाय साफ्रोम स्टुडेन्टफोरा जों बुजिनांगोन। खारन फरायनाया एक्सपेन्सिभ, फरायनाया ओरैबायदि बेसेन गोसा, फरायनाया, हिक्खा लानाया। मानो होननानै बुङोब्ला दिनै नै जोंहा सरकारि स्कुल दङ, फरायजाया। सरकारि कलेजफोर दङ जोंहा, फरायजाया। बेखौ नागारनानै न'आव थानाय, न' सेराव थानाय, गामियाव थानाय स्कुल कलेजफोरखौ नागारनानै जों बहा फरायनो गोनां जादों? दिनै जोङो प्राइभेट स्कुलफोराव जों फरायनो गोनां जादों। आरो बे प्राइभेट स्कुलफ्रा एक्सपेन्सिभ। बेयाव बेसेबांसो लायोथाय दानफायाव? मान्थलि फिसफोरा बेसेबां जागोन बे गथ'फोरना? मासाव 650 700 बेबायदि। आरो बे गोरलैफोरनिया 500सो जानो हागौ। जुनियर कलेजफोरनियालाय बेसेबां? सोर दङ? हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार
Soal dong, soal furaidang, private furaidang na surkari, private bisbang monthly, 1950, 2,000, oh, sorry, tanfayam 2,000 hananggo. Saसे मानसिया 2,000 मोननो बेसेबां खामानि मावनांगौ मोनथियो मुजिरा मावग्राब्ला बेसेबां 300 350 सानफायाव 300 अब्ला खयदिन खामानि मावनांगोन बियो 2,000 मोननो थाखाय नाय थाखा फैसा मोननाया गोरलै नङा नोंसोरनि संसाराव जोंनि बे मुगायाव थाखा फैसा मोननाया माब्लाबो गोरलै नङा खिन्थु थांनानै थानो जोंनो गोबां थाखा फैसा नांगौ जों सावरायलांनायजों नोंथांमोना बुजि मोनगोन आरो मोनथिगोन नोंथांमोना सावरायलांबाय थायोब्ला अब्ला फरायनाया बेसेबां एक्सपेन्सिभ दोनै ना अब्ला दानफायाव 2,000 बिथांनो होना 2,000 जोंथ' जोबा मोनथिगौ बियो कलेजाव होनांगौसो थांनाय फैनायालाय जानायालाय लोंनायालाय बेसेबां सासे मानसिनि फरायनाया मानो होगोन जोंनो बिमा बिफाया गावसोरनि इसेबां गोब्राबै खामायनानै मोननाय बे फैसाखौ जोंनो मानो ओरैनो बेबायदि हो जोंखौ दिनै बुङो आं मोनथिगौ बेहाय सरकारि स्कुलाव फरायनायफोरबो थागोन नाथाय बेखौ नागारनानै फ्रि सोलोंथाइ लानो हानायनि जि मोनसे माबा दङ फेसिलिटिस दङ जोंनो दिनै खाबु होदों दिनै सरकारा बेखौ नागारै जोंनि गथ'फोरखौ दिनै प्राइभेट स्कुलफोराव इंलिश मिडियामफोराव जोंनो फरायहोनो नागिरदों मानो मा खारननि थाखाय होननानै सानो नोंथांमोना मा खारननि थाखाय बुंनो हायो दा फ्रियावनो फरायनो मोननाय स्कुल दङ बेयावनो थांनांगोन आं नोंसोरनि फरायनायाव थाखा फैसा गारनो गोसो गैया गामियावनोथ' स्कुल दङ दा ओंखामबो मोनजाबावो मोनजायोना मोनजाया इउनिफर्मबो ओरैनो मोनो बिजाबबो ओरैनो मोनो बुंनो हायो दा जोंनि बिमा बिफाया बिब्दि होननानै एसे फोथायनानै खिन्थु मानो बिमा बिफाया जोंनि सोलोंथाइ the importance of education ना दिनै सोलोंथाइ नङाब्ला जेबो जाया बेखौ बिमा बिफाया बुजिनो हागोन बिथांमोननि साननाया नैबे खोमा आं बुंनो नागिराखै गोरोन्थि दा बुजि आं बिदि बुंनो नागिराखै सरकारि स्कुलाव फरायनानै जेबो जानो हाया बे आंनि बुंनाय नङा खिन्थु जायफोरा दिनै गावसोरनि गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव प्राइभेट कलेजाव जादोंना जायाखै बिसोरनि बिमा बिफानि साननाया बेखौ बुंदो आरो जादोंना जायाखै जोंनि बिमा बिफाया मा सानदों आं गथ'खौ इंलिश मिडियामाव होगोन जेराव 700-800 फैसा होनांगौ आंनि गथ'खौ आङो जुनियर कलेजाव प्राइभेट कलेजाव आं फरायहोगोन जेराव 1500निफ्राय 2,000सिम आं खरस होनांगौ मानो कारना बेल' आंनि गथ'आ जे साबसिन मोनसे केरियार बानायनो हायो मोजांसिन मोनसे प्रफेसन बानायनो हायो खिन्थु हादोंना हायाखै दे एसे सानफामनो जोङो जादोंना जायाखै जोंनि बिमा बिफाफोरनि थाखा फैसा खरस खालामसोमनायनि मोनसे जि कारन बे कारना जाफुंदोंना जाफुङाखै जेब्ला जास्ट मेट्रिक पास खालामनानै बे गथ'आ आरो कलेजाव थांला मा जायो अब्लालाय जेने तेने हायार सेकेन्डारिसिम सहैबाय बेनि उनाव आरो गान्जा सोबनानै ड्राग्स लानानै कलेज थांला स्कुल थांला मा जायो अब्ला नों जे 12 बोसोर इंलिश मिडियामाथ' 12 बोसोर हाई स्कुलानो 12 बोसोरसिम 12 बोसोर नों जे बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा लानानै फरायबोबाय बिसोरनि खस्थ'जों खामायनायखौ नोङो लायै 12 बोसोर नों जे खरसा खालामबाय मा साननानै होनायमोन आरो दिनै मा जाफैखो लक्ष्मणनि अनगायै आं जेबो नङा बिदिबाथ' बे फ्रियावनो फरायनो हायोमोन जुदि जेबोखौनो जानो गोसो गैयाब्ला फरायनानै जेबोआनो जाखानाय नङाब्ला जास्ट लिरनो आरो फरायनो रोंनाय बायदि बे फ्रि एजुकेसन लानो हायामोनबा नामा ना माब्रै आंथ' बिब्दि सानो फ्रियावनो दङ जे स्कुल